हिन्जाव गोदान लांफैदों नै फैदों दाथ' मोखां फांथेदों दाहाय नुगोन आरोखि जों ओमफ्राय हौवा गोदानफ्रा नै हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस' आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रा थाबाय बुथायथे महरखौ लानानै आसा खालाम नोंथांमोना बे इसोरनियावनो मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङानो होनांसिगोन आरोना दाखालि जे खर' साबाय थानायनि भिडिअ होदोंमोन आं लोगोफोर बेयो माने दिनै क्लियार मोनबाय आरोना बिराद स्रां मोनबाय देहाखौ मोजां मोनबाय ओमफ्राय नै लोगोसे माने अमा आदार रुबाय दं आरोना बोराया ओमफ्राय नैबे अग्राखौनो रुबाय आरोना लोगोफोर दाखालि जे आङो भिडिअ होदोंमोन ना थफ्ला थफ्लि लाबोनायनि सावथालफोरजों सावजानानै खारनानै फैनाय बायदि नुदो ओरै होननानै जे आङो भिडिअ होदोंमोन ना बेयाव माने बिराद मोजां भिउबो फैदोंमोन ओमफ्राय बेयावनो माने सानैसो आगैमोना बुंहरदों आरोना बेखौ अग्रा होना अख्रासो होनो होनना बुंदों आरोना ओमफ्राय गुबुन गुबुन जायगायाव माने गुबुन गुबुन होनो खोमा खिन्थु जोंनि गामियाव अग्रासो होनो आरोना ओमफ्राय बुदानो माने अख्रा अख्रा होनना बुंदों आरो अख्रा होनदों आरोना लोगोफोर अख्रासो होनो बेखौ जोंनिथिं अख्रासो होनोलै बेखौ ओरै होनहरदों आरो सोरबा सोरबा ओमफ्राय जोंनिथिं माने अग्रासो होनो आरोना अग्रा मैगं माने मैगङानो बेबो अमायाबो जायो आरो मानसियाबो जायो बेखौ माने खारै गोबाबफोराव अग्रा बै सिलिं खावनाया ना लोगोफोर जेब्ला गांनै बिलाइ जायो बेखौ माने खारै गोबाब जायो आरोना नाजों बिदिनो मैगं मैलाफ्राव होफायो आरोना खारै गोबाब ओमफ्राय दायो नै बोराया हागासिनो दङ फिस मोनथाम फिस लायो फिस बादे नासो होनना फाफिना मोनथाम सथाम खालामो आरोना लोगोफोर बाराद्राय माने गोलावबाथाय गांलाब जायो थ'दोमा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै बेनिफ्रायनो अमा आदार रुनायनिफ्रायनो बेरेखौ हानबाय जाब्रा सोना हरबाय नै आइया जा बिखुमजा अननानै ओमफ्राय जिबायसा बुरजा हरखाबाय ओमफ्राय आं बेखौनो माने बानलु मस्ला मस्लि ओमफ्राय पियास होनानै फ्राय एवनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो बे भिडिअआ माने मैयानिबो जागोन आरोना लोगोफोर मोनायावसो हानबाय नालाय बेरेखौ ओमफ्राय आरो माने मोना समाव आं एवासै लोगोफोर माने हर जानानै मोनफैबाय नालाय बोराया ओमफ्राय आङो दा एसे हराव माने फिदिंस्रोना दोनखाबायमोन आङो बेरेखौ ओमफ्राय दायो मोजां एवफिनसिगोन आरोना लोगोफोर आङो लोगोफोर बेरेखौ फ्राय एवबासो गोथाव मोनजायो दै लोगोफोर दै होबाथाय आङो मोजां मोनजाया खैसिब मोनजायो ओमफ्राय आङो बेखौ थावजोंनो फ्राय थिखांथारगोन आरोना नोंथांमोना बेरेनि बिदैखौ मोजां मोनगोना मोना जानो खिन्थु आङो बिराद मोजां मोनो जानांगौ लोगोफोर इसेब्लाबो मानो होनबाथाय बेफोरो माने मुलिसो आरोना अर्गेनिक मुलि आरोना लोगोफोर बेफोरो माने जानांगौ हिसाबाव माने बेरेकाबो अनेक माने बिदैनि रस माबानि बिबारनि रस बोनानै लाबोयो नालाय ओंखायनो माने जानांगौ आरोना ओंखायनो हायाब्लाबो आङो एसेब्लाबो जाथारो आरोना लोगोफोर बेरेखौ आङो खावसे दोनबाय आरोना लोगोफोर खावसे एवबाय मानो होनब्लाथाय बुरजा एवब्लाथाय साद जाया ओमफ्राय सिथाब जानो नागिरो स्रां जाया ओंखायनो माने नै लाइट होनो र' एसे नै लोगोफोर बिराद मोजां मोनबाय आरो आङो एवनायखौ देखायबाय थालायासै डाइरेक्टनो मोननायखौल' देखायबाय ओमफ्राय नै मा होनो दुन्दिया होनानै मस्ला मस्लि होफबजोब्बाय आरोना ओमफ्राय नै खावसेखौ दोनबाय आङो बांद्राय एवबाबो माने गोथाव जाया नालाय साद जाया ओमफ्राय मोनबायबो आरोना लोगोफोर नै जोंनालाय सानफ्रामबो बिदिनो आरोना लोगोफोर अमा आदार रुनाय दाउ आदार होनाय ओंखाम ओंख्रि संनाय ओमफ्राय नै दायो सानजौफु जालायबाय संनायनि लाहार फाहार खालामलायबाय लोगोफोर नै आलु लकेलजों फान्थाव लकेलजों ओमफ्राय ना गोरानजों संलायनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय मा संबावनाय जायो दायो हाना लाखाबाय आरोना फान्थावानो न'नि नालाय लोगोफोर ओमफ्राय आलुआबो न'निनो लकेल माने फांसे थैदोंमोन लोगोफोर आलु लकेला ओमफ्राय बेखौनो माने फान्थावजों आलुजों लकेल संनोसैहाय ओरै होननानै आङो हाना लाबाय आरोना ओमफ्राय संहोलांबाय थानोसै दायो लोगोफोर जि समायना मोनबाय आरो आंना फान्थाव ओंख्रिया ओमफ्राय लोगोफोर आङो दुन्दिया होनानै मोजां फोमोननानै फिसालानो खुरैसे हायखांनानै दोनहरबाय आरो फिसालाया ना गोरान जाया नालाय जिहेतु मानो होनबाथाय फिसालाफोरखौलाय मा बुंनो आरोना दा बुंसै बयनिबो फिसाफोरा बिदिनोसै सोरनाबा ना गोरान जाया सोरनाबा बिदिनो बेदर जाया बेफोरबायसा आरोना ओमफ्राय नै आङो ना गोरानखौ होसनना हरनोसै आरोना ना गोरानखौ आङो थावजों मोजाङै माने फिदिंना लाखादोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नै जि बरिया नाथुर लगाय बोथिया लगाय फिथिख्रि लगाय बिराद समायनाथार आरोना लोगोफोर माने ना गोरानानो जोबाखैहाय आं दाखालि ना गुरनाया लोगोफोर ओमफ्राय दंबावो आरोना ओमफ्राय बेखौनो आरो बेसे जानो बाराद्राय होबाबो माने ख्रि जायोना ओंख्रिफोराव बांद्रायबाथाय माने मोजां मोना आङो ना गोरानखौ ओमफ्राय बिदिनो नियमनि होयो आरोना
सानैल' नालाय बोरायजों आंजोल'सो बेयावलाय माथो ग्रोन ग्रोन होनानै जानो ओमफ्राय नै बेनोबा ख्रि ख्रिसो जाबावबाय मोनगोना मोनाखै नायनि सर' लोगोफोर आंनि ओंख्रिया वाव बरिया नुखाबाय आरोना गोमोनो आलु फान्थाव ना गोरान जि धुनिया नुखाबाय आरोना लोगोफोर नै समायना नुखाबाय लोगोफोर ओमफ्राय दुन्दियाखौ दहायनो होखादोंमोन आङो ओमफ्राय होबावला आरोना बांद्राय दुन्दियाबाबो माने दाबायदिनो दुन्दियाया बिबार बारस्रो बारस्रो एसे मोनामनोसो नागिरो ओंखायनो होला आङो जाबाय नै जि बरिया दिनैनि सानसेनि आदारा जालायबाय आरोना लोगोफोर जोंनालाय बिदिनोसै बिमा माहारियालाय संनाय मावनाय जानाय लोंनायल'आनोसै आरोना सानफ्रामबो अखानायबा बे मावनायखौनो मावबाय था दांनायखौनो दांबाय था नङा होमबा लोगोफोर बेखौनो खायसे खायसे माने मावनो बाना दांनो बानानै मारा गोदान गोदान नागिरहैयोहाय लोगोफोर दासो माने मबाइलाव नुलायबाय आङो मा होनो हमजालायबाय आरोना बिजावजालि सानैबो माने न'खरसेनिनो माने खारदोंनो जाहैबाय ओरैबायदि रायलायना खारदों बिसोरो आङो दायो मबाइलाव नुदों आरोना नोंथांमोनाबो नुबाय जानो हागौ दायो बेंगालर बड' एस'सियेसनाव माने हमदों जाहैबाय बिथांमोनाथ' रैखाथिगिरि नालाय दायो जाय माने हिन्जाव लानानै खारना थाहैदों बा जाय माने हौवा लानानै खारना थाहैदों बिथांमोना एकदम हमनायाव बिराद मुखुब आरोना बिराद मोजां हमनायाव खायसे खामानिखौ माने ओरैबायदि मोजां मावबोगासिनो दं बिथांमोनखौ माने थेंक इउसो होननानै बुंनांसिगोन आरोना गोसो गोरबोजों आरोना लोगोफोर ओमफ्राय बुहुत मोजां माने खामानिखौनो मावलांदों बिथांमोना बे बेंगालराव माने मोनसे ग्रुप दानानै बिथांमोना माने बे हाबाफारिखौ मावबोगासिनो दङ बिराद मोजाङै बेखौनो माने बिराद मोजां मोनदों आरोना ओमफ्राय माने मा होनो दासो माने भिडिअ नुदों आरोना आङो बिजावजालि सानैखौ माने हमनानै गावबागाव बिमा बिफानो बा गावबागाव न'खरनो माने गथायनानै हरदों जाहैबाय ओरैबायसा लासिंसिं माने गावसोरनि मुंखौ थख' माने बुंनोबो होबावलायदों फारसेथिं आरो मा गामिनि आरो एड्रेसखौबो खोन्थालायदों आरोना मा डिस्ट्रिक्टनि ओरैबायसा लासिंसिं हमजानानैबो इसोर लासिंसिं माने मोनबावा इसोरो नायदो एसेबां माने हमजानानैबो गावसोरनि माबा डिटेल्सखौ होबावनांगौ होमबा आंनि मोखाङाथ' गैयाहाय बिदियाव जानाय नङा लोगोफोर एसेबां माने मोखांबो खिथिबोलायबावनांगोन आरो लोगोसे माने गावखौ सिनायथि होबावलायनांगोन ओरैबायदि आयौ इसोर थेवबो खारनायखौ गियाहाय लोगोफोर खारबायानो थायो आरो दावराव सानफ्रामबो माने अखा नायब्लानो हिन्जाव खारनाय अखा नायब्लानो सोरजोंबा खारफालांनाय आयौ आरो नै दा खनजितानि भाइरेल भिडिअ दा बुंसै जानायबो जायिबो होनबायानो थानाय नै दा हौवायाबो पुलिस केस होनो ओंखारो हिन्जावाबो पुलिस केस होनो ओंखारो बेफोरबायदियाल' अलरेडि माबा दावरावआलाय जाखायो नङा होमबा लोगोफोर न'नि संख्रै बानलुनि दावराव नांलाय खमलाय मालाबा बिजि फिसानि खरसा पातिनि दावरावखौनो ससियेल मिडियायाव होबाय थानांगौ बियो मोनसे बाथ्रा नङाहाय लोगोफोर नों न'आव जानाय जोंनियाबो अनेक जायो नङा होमबा लोगोफोर जोंनियाबो अनेक दावराव जायो संनाय खावनाय फैसा थाखानि प्रब्लेम अनेक प्रब्लेम बेखौ जोङो ससियेल मिडियायाव होनांगौ बियो मोनसे बाथ्रा नङाना ना मा होनो लोगोफोर बियो मोनसे बाथ्रा नङा ससियेल मिडियायाव जे होनांगौ गावसोरनि रायजो जानायखौ बि मोनसे बाथ्रा नङा ससियेल मिडियायावबो जाय मोजांखौ माने मोजां अनसायलांग्राबो दङ ससियेल मिडियायावबो आबां जाबांबो माबा बाथ्राफोरखौनो जुदि होयोब्लाथाय बियो रावजोंबो गनायजानाय नङा बेखौनो आं बुंनो सानो आरोना खनजितानि फिसाया मा बुंदों बांहोलांदे लोगोफोर खनजितानि फिसाया मा बुंदों किउआर कड होदो आरोना किउआर कड होनानै माने अनसुंथाइ बिदों आखायानो गैयाना आथिङानो गैया दा सोरबाफोर माने गाज्रि साननाङा दे लोगोफोर नै आंना थांफ्लांलायबाय खुगाया ज्रावनो आखायानो गैयाना आथिङानो गैया मावनानै जा आखाइ दं आथिं दं एसेबां गोम बेमार जानानै गोलैना थायाखै आरो एख' गैथारिबो नङा दिनै ससियेल मिडियायाव बेफोरबायसा गथ'नि थाखायनो मायो डनेसन बियोब्ला फारसेथिं माने गथ'आबो जेबो जायाखै गावबो जेबो जायाखै हिन्जावफोराबो माने जेबोआनो जायाखै जुदि बेफोरबायसा होयोब्ला ससियेल मिडियायावबो रावबो माने मिनिगोनसो नोंखो अनेक बाथ्रा होननानै मिनिगोनसो नोंखो आरो कमेन्टफोरखौथ' दा नायसै बिदिबाथ' माने ससियेल मिडियायाव मोजांबाथाय ओरैबायसा मोजां माने जाय मानसिखौ माने अनसायो जाय मानसिखौ माने मोजां जाय मानसिया ससियेल मिडियानि
गेजेरजों ससियेल मिडियानि थ्रुयै मोजां मोजां बाथ्रा बुंलांनाय बा माबा मोनसे माबा जालांनाय बाथ्राफोरखौ माने बुङो बा खोन्थायो बेफोरबायसा मानसिखौसो माने फोथायो आजिखालि जानला मोनला फाल्थु फाल्थाफोरखौ माने मिनियोसो नङा होमबा लोगोफोर सासेबो नागारनाय नङा तिरुपुराव थानाय तामिलनाडुनि जेसेबां बर'फोर दं हिन्जाव लानानै खारखुमा फैनाय साफा साफा नागेर हमनानै दिहुनबाय थागोन जोङो दिनै मोनलायबाय मालाबाबो नागारनाय नङा जों दिहुनथारगोन हमनानै जेसेबां खारनो सानबेसे खारनो हमै हरनायखौ जों नागारा आरो जों बे खामानिखौ मावबाय थागोन खुलुमबाय रायजोफोर जोङो जे खामानियाव फैदोंमोन बियो साक्सेस जाबाय आरोखि हिन्जाव गोदान लांफैदों दाथ' मोगा फन्थेदों दाहाय नुगोन आरोखि जों ओमफ्राय हौवा गोदानफ्रा नै हौवा गोदानफ्रा सानै बिसोरो लाबोगासिनो ओमफ्राय अरिजिनेल फिसाया बेनो माबाग्राया थेखाया फैदोंमोन तामिलनाडुआव बेनो जाबाय रायजोफोर आं फंनैसो बुंनि तामिलनाडु तिरुपुर पालागाम कयम्बटुर केरेला बेजों लोगोसे केरेला जेसेबां बर' हिन्जाव हाबा जानायखौ लाना खारखुमादों जेसेबां जोंनाव केस दं मोनफ्रोमबो केसखौ जोङो नागेर साफा दिहुननानै हमनानैबाबो हरथारगोन आरो जों बे खामानिखौ जेब्लाबो नागारा स्ट्रंलि बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आरो KBRA नाजानायखौ जोङो अराय सम जोङो लाखिबाय थागोन आरो जों जेब्लाबो फावसाया दिनैहाय बिसोरनि सायावहाय गुवारै नायबिजिरनानै रायजो राजाखौ लानानै जोङो गुवारै नायबिजिरनानै दा जोङो जाय आइजोफोरा न'खरसेनिनो बिजावजालि नोंथांमोनहा ससियेल मिडियायाव नुखादों नङा होमबा दा बे आइजोफोरखौ जोङो न'खरनि आखायावहाय बा हौवानि आखायाव आरोखि फिसायनि आखायाव जों गथायफिननानै होबाय बेनिफ्राय जाय लाइमोनफोरा जाय सेंग्राफ्रा बे आइजोफोरखौ लानानै तामिलनाडु त्रिपुरायाव थाहैदोंमोन दा बिथांमोनखौबो जोङो दिनै मेलनि गेजेरजों गुवारै सावरायना दा मोननैबो साइडखौ जोङो आलदा खालामनानै बे हौवासाफोरखौ जोङो बिफानि आखायाव गथायनानै होनाय जासिगोन आरो लोगोसे बे आइजोफोरखौ थाबैनो न'खरावहाय बा गामियाव लानानै थांसिगोन आरोखि बिथांमोनहा अदालगुरिनि बे आइजोफोरा बेनिफ्राय नैबे लाइमोनफोरा सेंग्राफोरा चिरां डिस्ट्रिक्टनिमोन नोंथांमोन दा आङो सानदों अब्लाबो नोंथांमोननि सिगाङावहाय बिसोरनिफ्राय मुंफोरखौ आं सोंनानै लानो रायजोफोर नामखौ खिन्थाहर बिमा बिफानि नाम बबेनि आंनि नामा खायन नार्जारि आरो जायगाया चिरां ओमफ्राय एरियाया खुंग्रिं गोबोरखि एरिया बेखौनो सों आंनि नामा फिलिमन नार्जारि गामिया लाइमुथि दल'पारा आंनिया माइनाव बसुमतारी खाथियाव लानो गोसन आंनिया माइनाव बसुमतारी डिस्ट्रिक्ट उदालगुरि गामि कुसुबिल आंना रजे नार्जारि गामिया सुबनगाव डिस्ट्रिक्टआ उदालगुरि आं बिसोर सानैखौहाय दायथ' लानाय जाबाय दा बिसोर सानैखौ आं लाना थांनाय जासिगोन आरो न'आवहाय दा बे सेंग्रा सानैखौ आंनिनो मानसि जायो आं बिसिनि बिफा जायो सासेयाबो आदानिनो फिसालाखा बेनिखायनो बे इसोरनि मानसिफ्रा आंनि आखायाव गथायना होबाय आं लांनाय जासिगोन आरो मोनसे खोथा आं आरो फोसावहरबावनो नागिरदों दिनैनि जितु बे बिथांमोनखौ जों मैया थांनानै दहाय फुङाव लानानै फैदों बेजों लोगोसेनो मोनसे खोथा सरजाबफानो लुबैदों जोंनाव दिनैसिम तामिलनाडु एरियायाव थाफैनाय 1000निबो बांसिन बेबायदि न'खर गारै बिसि फिसाय गावस्रालायनानै गुबुनजों खारफाबोनाय गोबां सुबुंफोर दंफैबावो जों बिथांमोनखौ दिनैनो साबधान हरदों जे नोंथांमोना सांग्राङै था फैबाय थानाय समाव जेखुनु जाया टाइमावनो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आरो कर्नाटका बर' रैखाथि एस'सिएशन मोननैबो आफादा थांनानै नोंथांमोनखौ बोखांना लायनो थियारि जागासिनो दं नोंथांमोना मा साननानै गावनि न'खर गथ' गथाय फिसा फिसौखौ गारनानै दिनै गुबुन जायगायाव गुबुन हौवाजों बा गुबुन हौवाया गुबुन हिनजावजों बेबायदि थाफैदों बेखौहाय जोङो जोंनियाव जेसेबां कमप्लेन फैदों जोंनाव जेसेबां केस फैदों जोंनाव बे केसा माखासे लिरबिदां हिसाबै जोंनाव लाइजामनि गेजेरजों जोंनो दैथायहरनाय जादों
बेखौ जोङो मान होयो जोंनो जाय व्यक्तिफोरा जोंनो लाइजामनि गेजेरजों फोरमायहरदों बेखौ जोङो मान होयो बेनिखायनो जों दिनै बे भिडिअनि गेजेरजोंनो मोनसे क्लियारिफिकेसन हरनो नागिरदों बेंगलराव थानाय ओरै तामिलनाडुआव थानाय तामिलनाडुआव सेलामनिफ्राय लानानै कयामुटुरसिम त्रिपुर कयामुटुर सेलाम इरड आरो ओरैजाय केरेलायाव थानाय जाय बिथांमोना मालायनिया मालायजों खारलायदों नोंथांमोना हानायसेबां सांग्रां थाखा जिखुनु टाइमावनो जों नोंथांमोनखौ थिखांनो थियारि जानानै दङ दिनैनि थारिखनिफ्राय लानानै एसेनोसै गोजोन्थों दे गोजा गोजाखौ नैबेनो हो र' नों होफैर' नोंसो साथामनो होफैग्रोनो गोजाखौ होफैनो साथामबो आखाइजों हमना दे बेखौ बोखादो आजावफादोब्रा सासे अके बेखौ नों एसे फरायना होबा मोजां जाखाबाय एसे मा सिम्पलनिफ्राय ओरै नों लादैखौ बेखौ बैनो गथायदो बिसोरनो जिखुनु